अदालगुरि जिल्लानि नीलिमा दैमारिया बहाबा गोमानानै दङ। बर' समाजाव खारफालांनाय लांखोमानाय दैखारलांनाय जाथाया जाफ्ले गोबांसै। बेफोरबायदि जाथाया आथिखालाव ओंखामजों दै लोंनाय बायदिसो जानो हमबोबाय। बेबायदिनो अदालगुरि जिल्ला लोगोसे अदालगुरि पुलिस थाना बेन्दोंनि सिङाव थानाय जारगाव गामिनि थागिबि बिफा महेन्द्र दैमारि, बिमा नीलाय दैमारिनि 24 बोसोर बैसोनि फिसाजो नीलिमा दैमारिया थांनाय सप्ता मोनसेनिफ्रायनो न'निफ्राय बहाबा गोमानानै दङ। नखरनि सुबुङा फोरमायनाय बायदिब्ला नीलिमा दैमारिनि खर'आ एसे गाज्रि जानायनि जाहोनाव बियो नखरनिफ्राय रावबो गैयिनि खाबुखौ लानानै ओंखारलांदों। लोगोसे मख'जाथावदि दुखुथिया नखरनिफ्राय गोमानाय सुबुंनि बिमा आरो बिब'आ खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायहरदों दि बहाबाफोर नुसनोब्ला गाहायाव होनाय जानबुं नम्बर 9957094444 नाम्बाराव फोरमायहरनो थाखाय रायजो राजानि सेराव गुरैयै खावलायहरदों। जेनेबा बे गथ'आथ' खर'आबो एसे ब्रेनामाय माबा जाबायदां आंनि फिसानो दा बेखौ आङो नागिरनाबो मोनाखै। दा एसे नामायनानै बाय बिसार खालामनानै होनायबा मोजां जागौमोन आरो। सारमुआ नीलिमा दैमारि। ओरैनो मालानिफ्राय गोमाना दङ? बे आजि हप्तानै जाबाय गैया, न'आवबो फैयाखै। बियो स्टेसनाव दङ होनना बुंदोंमोन। सोर बुंनाय? दा बुंनायखौ दा गामिनि मानसिया बुंदोंमोन। दा लामायाव ओजोंहा ओंखारलांनायखौबो नुदोंनो। दा स्टेसनावनो दंबाय थायोमोननो। दा मोनाखै आरो होमब्लाबो मानसिखौ गथ'खौ दासिमहालागै खबरानो गैया। ओरैनो मानसिया लोमजाबाय बायदोंमोन नामा ना माबाफोर जादोंमोन? बे आगोलावनो एसे साननानै गावनो जादों नामा खिथानो हाला आरो आं बुजिनो हायासै। आं बिफानियाव मुलि लायनो थांदोंमोन। दा आं सफायथ'नो हायासै न'खराव। माब्रै जाखो आं बिथिंबो थांस्लाबनो हायासै आरो मिथिसननोबो हायासै। आङो गोजानखाय आं बिफादोंबो बेमारि जानाय बेयाव थाफाबाय थानो गोनां जाबाय आं। मानसिया एसे खर'आ बाहाय हामा जाना दोङो। एसे रायजोफोरा खोनायोब्ला एसे खिन्थाहरनो हाजागोन। एसे माबायाव दोङो आरो मानसिया। दा आंबोथ' बुजियाखै माहा दोङो माहा थायो। आं बहुद दुखु मोनदों। मबाइलफोर दंमोन नामा मानसिनाव? गैया, जेबो मबाइल गैया आखाइयाव। गावगायनो साननानैनो बिदिनो थांनाय जाबाय आरो गथ'आ। दायो एसे नामायना होयोब्ला मोजां जागौमोन। जोंहा आंनिनो बिनानाव जायो। बियो बे बिनानावनि मुङा जाबाय नीलिमा दैमारि। बियो हप्तानैसो जाबाय बियो न'निफ्राय ओंखारलांबाय। बहा थांखो बहा माखो दा बियो न'निफ्राय ओंखारलांनानै ना ट्रेनावसो थांखो ना खुरमा जाथिनियावसो थांखो आंबो मिथियासै। दा गासैनियावबो खबर लाहरबाबो गैया, मोनासै। दा बेनिखायनो आङो गोबां गोसोखौ आङो दुखु मोननानै आंनि देहायावबो एसे प्रब्लेम जानानै दङ। आं बिनि थाखाय साननानैनो आङो हराव उन्दुनो ओंखारा, जानो गोजोना। आं बेबायदि सिन्थाजों बांसिन देहाखौ माने दुरबलाव गोग्लैसिननाय बायदि जानानै दङ। दा बे बिनानावनि थाखायनो गोबां न'खरावबो आइ आफाया गोबां बेबायदिनो बिसोरबो साननानैनो जानो लोंनो गोजोना बेफोरबायदि जानानै दंगासिनो। नागिरनानैबो मोना बहा थांखो बहा माखो। दिनैसिम न'आव गैया, सफैयाखै आरो नागिरनानैबो खबर लानानैबो रावनियावबो मोनाखै। दा बेनिखायनो आं लुबैयो जे आंनि बे बिनानावखौ रायजोफोरा एसे अननानै नागिरनानै बा खबर लानानै एसे खबर होयोब्ला खबर हरोब्ला एसे गोजोननाय मोनगौमोन। मानसिया नुनायाव माबायदि? मानसिया नुनायावथ' एसे गोजौहै दोङो, मोदोम गांजेब जेब, मोखां गोलावहै बेबायदि दङ आरो मानसिया।
सिगांफोर बबावबाफोर गुबुनाव बिदि सोरनावबा थांलाय फैलाय खालामनायमोन नामा? सोरनियावबा थांलाय फैलाय माने गुबुन सिगाङाव गुबुन गुबुन जायगायाव माने तामिलनाडु बा बेबायदिनो गामिफोराव बे मिसनफोराव सिस्टारफोरनियाव बेबायदि थानानै बियो देरबोदोंमोन आरो बेबायदि देरनानै बियो दायो बोसोराथ' 24 बोसोर जाबाय बियो दायो न'आवनो दङमोन आरो न'आवनो थाबाय थायोमोन बियो। बेनि उनावसो बियो मा जाखो मा सानखो गावनो साननायजोंसो जाखो ना माखो जोङो सोङो नों लोमजाबायदों नामा होननानै सोंब्लाबो बियो खोन्थानो हाया बा खोन्थाना लाया। बिनि गोसोआव मा दुखु दङ दा बेखौ जों बुंनो हाया। दा बेखौनो आङो लुबैयो जाहाथे बिथांमोना बहाबा नुयोब्ला खबर होयोब्ला अन्नानै खबर हरोब्ला नागिरनानै बा नुयोब्ला आं बेखौनो आं लुबैयो। दा नोंसिनि साननायाव सोरजोंबा थांफानायनि सन्देहफोर दं नामा? सोरबा लांखारनायनि? बेखौबो सानो बा सोरजोंबा सोरबाफोर लांफाबायसो नामा बा ना हारसिंनो बहाबा थांबाय नामा ट्रेनजोंसो थांसनबाय नामा बा बहाबा गाज्रि मानसिफोर लोगो मोननानै माबाफोर जाबाय नामा दा बेफोरखौनो गोसोआव मोनसे सानखांनायजों दुखु जायो आरो जों। थानायावथ' केस होनाय जायाखै? थानायावथ' जेबो केस होनाय जायाखै।